Hello everyone, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबाय। लोगोफोर बेसेबांबा गोबावसैमोन भिडिअ लाबोआ दिनैसो भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना। जि गोबावखासैमोन आरो भिडिअ लाबोहैयो आङो दिनैहा सानबाय आरोना देवबार नालाय थ' भिडिअखौनो लाबोनोसै होननानै आङो भिडिअखौ दिनै बानायनाय जाबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। तुमुल बिबार आरोना बियो ओंख्रि जानो खाना लाबोबाय आरो जोंहा बाबाया दायो बेखौ संनानै जासिगोन आरो। सिबुंखौ खाना लायदोंमोन आरो न' खाथिनि दुब्लियाव बेखौबो दायो जासिगोन आरो एवनानै। ओमफ्राय नैयावहाय जोगोनार बिफां दङ आरोना जोंना जि मोजां फिथाइ थायदों बेखौहाय खाना लाबोबाय आरोना दायो बेखौ फानहैसिगोन आरो जासिगोन आरो थाइसेयावनो एफा गिदिर गिदिर नालाय जाजोबनो हाया आरो बिनि थाखायनो। ओमफ्राय नै बिबाराबो जि मोजां बारना ओंखारदों आरोना जबा बिबारा। आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय। बाय बाय।